hai जों tak phai sobaijak Tripura SB school जों जतन साइमानो थांनाय 4-5 दिन लगातार त्रिपुरा राज्योआव जे अबे वाति वाखा आबुनि कारणे फ्लड इंगै एफेक्टेड जे फैमिली नारो जों तिनि बिखाने फाइया मुंगे तमी आदि ब्लॉक नि अंदर गिलामा जागा न जेमन सिरामखरा एडिसि विलेज नमनजेबारि एडिसि विलेज साउथ महारानी उत्तर महारानी अब हाइकिना तिनि जों फाइ सोबाइका सिरामखरानि Tripura SB school o jago प्राय 22 फैमिली रिलीफ कैंप टेम्पोरारी बरो तंगैमा तंखा तामनि हिमाले बंनि वाति बमानि तले बंनि नब्रक माने बाई थांका एर परे खाराव खवागै थांका जे अवस्था थांका आरो तंगानि मतन कोनो गरै आबुनि बागै बरो तिनि ओ स्कुल आश्रय ना फाइका टेम्पोरारी ओंखाय जों बरो न बमहायका चालाय तंखा बमहायका नंलाय तंखा सरकारि बाबे जे रिलीफ और डिजास्टार मैनेजमेंट नि हयतो जे बंनि क्षतिपूरण हेका बा सामुं नंगं जे मान नै जातं पर सय मास जातं मान नै जातं बंनि जे बाजेट दं माने सरकार हयते अब ठीक मानै जातं अबन बगे तिनि आरो बिट फाइजा जों आरो फाइ नुखा बरक मारुम रक दाल रक सालो खाथिनके चाइ मा तंगो ओंखाय तेदाम खायनाय तरक बंनि जे नक बाय मारक बंनि जे क्षति माने अब बरक सिस्टेमेटिकली SDM no application klayai nok damage ke nok damage ni bagan ke bagan ni lama ke lama ni obon dorkaston ni madome abo bos lamjaknai जों किसा जरा माना सिंगनाय जों काम हंगांखाय मो कायसा प्राकृतिक दुर्योग no हिनै मानो अबो प्राय 30 बोसोरनि परे अमा हायते परे नुजाखा तो बेलाय थेनो खारम हिता तिन बरक अरो मो हायकाय नक सुक याकरै तिनि स्कुल नि abo हायके बन्दर अंजाक बेलाय थेनो खारम हिता बेरायफैना बरनो सोबानानि नांथाय आं अबो कन्या मसंगो त्रिपुरा राज्योआव खागोनां माया गोनां निनि NGO हिन्दी जों रांफैसा तंतनाय तिन तिप्रासारा हिन्दी नन तिप्रासा हिन्दी जतनो खायै अबरन बिदि खायै बरनो सोबाना बागै बरनो तेबो बुंनि जे हाइजिन बुंनि चामुं नंगो तेबो डेभलप खायै पालखाय जों बरनो सोबाना बागै आं जतनो कइयाव सानैसिन आंखाय खरसा बुबागारनि वारियर्स नै समखाय tini seng mongya kami sabjurni jan dara klaimani joto bisono seng tini visit kya mo hongke seng tabo jaga tuikarmo SD school o sangka sopaijak o jaga prai 17 poribar hai ora tongo 22 poribar tongmani hongke boro o jaga বিশেষ করে হংকে পূর্বলক ক্ষেত্রনি বিসি গোबां सिरामखरा তাই হলর দিনেবো दंगो के सङोबा हायकेनो जेमन नमनजय बिसिबो बसंनाय फैया जागाबो रिलीफ केम्प संखाबाय फैया ताय महारानी पुरा हक्का ताय सिरामखरानि ताय किसा सुद्राय पारा राखनाय सुद्राय पारा हक्का ताय संतिनेव जागा बिसि फैके बरनि जे सामुं नुमुं बाहाय दं बरनि सुजुग सुबिदा बो हाय सङोबो नाय फैया ताय संतिनेव जागा ग्राउन्ड काहामखाय बरबो टक सालायया संबरनो सागाजे सिनि जे कटिं जानाय र जे दुई बेजे कटिं जानाय र न बर मनि जानि जे कटिनि जे कटिपुरन माने बागे बरनो एप्लिकेशन बर हैनाय आबन बागे न सिंथिनो र विजिट खालामनाय सानैसिन मुखाय मुंगे कमी साजुनालनि चेयरमैन आन मुंगे मनोरंजन देखाव